खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ आसाम सोरखारा फुजानि थाखाय जर'खा एसअपि फोसावदों उकिल गगैनि अजद बिसायख'थिनि सिगाङाव होनाय रादायखौ गिबि मन्थ्रिया लाखिनो हायाखै मानास आरो काजिरङाखौ दिनै बेखेवफिनबाय गुवाहाटीआव गोबांथार बिबांनि फेब्रुग्रा बेसाद हमदों दिनै 71थि आसाम पुलिस सान शेरमान आलीनि हेंथायै हाथिगाव थानायाव एजाहार कमतापुर काउन्सिलाव सासेबो बाङालि सोद्रोमा गैयैयाव बेंगली अर्थ'डक्स मन्चआ खुद्रिदों धेमाजियाव आसाम सोरखारनि केबिनेट जथुम जानायखौ बीजेपी एमएलएआ सोंखारिदों तृणमूल कांग्रेसनि दैदेनगिरि सुस्मिता देबआ हेमन्त बिश्व शर्माखौ जेबो खामानि गैया होननानै बुंदों फैगौ नभेम्बर दाननि 5 खालार खालि तेलुगु सावथुन जार्सिया हिन्दी रावजों रिलिज जासिगोन 2022 मायथाइयाव रिलिज खालामनो थांखि लादों रणबीर कापुरनि सावथुन सामसेराखौ दानिया दङ आबुं रादाब फैबाय थानाय फुजा फोरबोखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैनाय बादियै कोविडनि गोदान एसअपि फोसावदों सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ दिनै खौरांगिरि मेल खुंनानै कोविडनि गोदान एसअपि फोसावदों गोदान एसअपिआव हरनि कार्फिउनि समखौ खमायना होनाय जादों गोदान एसअपि बादियै हरनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउ सोलिगोन हरनि 9 रिंगासिम गासैबो दखान गला आरो फालांगियारि फसंथान हटेल रेस्टुरेन्टफोरखौ खुलिनो हागोन जिल्ला बेंगिरिनि गनायथि लानानै खुंनाय मेल मिटिं समाजारि हाबाफारि हाबा बायदियाव कोविडनि मोन्नैबो डज भेक्सिन लानाय सा 200 सुबुंफोरा बाहागो लानो हागोन रायजोनि माखासे गाहाय धोरोमारि फसंथानफोराव सा 60 सिबियारिफोरा दर्शन खालामनो हागोन 50% नायग्राफोरजों सिनेमा हलफोरखौबो खुलिफिननायनि गनायथि होबाय मख'नो गोनांदि रायजोनि गासैबो स्कुल कलेजफोरखौबो खुलिफिननो थाखाय सोलोंथाइ बिफाना बिथोन होबाय बेनि थाखाय सावस्रि बिफाना कोविडनि जुनिया एसअपि फोसावनाय जादों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिसायख'थिनि सिगाङाव होनाय रादायफोरखौ लाखिनो हायाखै बे गोख्रों अजदखौ होदों राजद दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए उकिल गगैआ मोनसे खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिखौ सावरायनानै बुंदों दि गिबि मन्थ्रिया माइक्र'फाइनान्सनि लन लानाय आइजोफोरखौ थगायबाय गिबि मन्थ्रिया थगायसुला आरो फोथायखेबस' बिसायख'थिनि सिगाङाव फोसावनाय बाथ्राफोरखौ लाखिनो हायाखै गिबि मन्थ्रिया माइक्र'फाइनान्सनि गासैबो लनखौ रेहाय होनो सानाखै 12,500 कोटि रांनि लन रेहाय खालामगोन होननानै बुंनानै दा सोरखारा 1800 कोटिल' लन रेहाय खालामनो नागिरदों मख'नो गोनांदि धेमाजिनि केबिनेट मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आबुं महरा नुजाथिबाय होननानैबो उकिल गगैआ खौरांगिरि मेलाव बुंदों मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्क आरो मानास नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय दिनैनिफ्राय खुलिफिनबाय बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दिनै मानास नेशनेल पार्कनि गाहाय गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिनानै होदों रनजित बसुमतारिया दिनै रिबन हास'नानै मानासनि गाहाय गेटखौ फर्मेलि बेखेवदों मानास नेशनेल पार्कखौ बेखेवनायनि उनाव रनजित बसुमतारिया मैदेर साफारियाव बाहायनाय जाग्रा आदारफोरखौ राननानै होयो बबेखानि बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै खेराइ बिहु आरो झुमुर मोसानानै हारिमुआरि हानजा सुरनायबो बानजायो होननानै मिथिनो हादों गुबुन फारसेथिं आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लबैद्य आरो आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरानि नुजाथिनायाव दिनै काजिरङा नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय दुर्गा फुजानि सिगां गुवाहाटी नोगोरमायाव गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा बेसाद बोखांदों बेजों लोगोसेनो 3 सुबुंखौ पुलिसा हमनो हादों पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटी आइएसबिटिआव गरसक पुलिसा 15 कोटि रांनि जिलेटिन स्किटजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हादों हमजानाय सुबुंफोरखौ रहिम बादशाह आरो आइनुल आली होननानै सिनायथिदों मेघालयनिफ्राय फैनाय AS 15AC 4867 नम्बरनि बोलेर' गारिजों शिलंनिफ्राय रानीसिम लांनाय समावनो 15 कोटि रांनि जिलेटिनफोरखौ पुलिसा हमदों होननानै मिथिनो हादों रिपर्ट बादिब्ला सयगाव गौरिमारिनि कादेम आलीनि दैदेननायावनो कोटि रांनि बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ लाबोखुमादोंमोन ओरैहाय बे जाथायनि उनाव कादेम आलीनि बिथोन बादियै पुलिसनो 30,000 रां होनानै गारिखौ दिहुनना लांनो थाखाय आसादुल इस्लाम मुंनि सासे सुबुङा फैदोंमोन नाथाय आसादुल इस्लामखौबो पुलिसा एरेस्ट खालामो दिनै 71थि आसाम पुलिस सान
IPS KR चौधुरीनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 1 अक्ट'बर खालारखौ आसाम पुलिस सान महरै फालिबोदों। रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी आरो आसामनि DGP भास्कर जयति महन्तनि नुजाथिनायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गुवाहाटी काहिलिपारायाव 62थि आसाम पुलिस सान फालिदों। आसाम पुलिसनि बे जर'खा सानाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे गोबाङानो गाहाम हामलायथि बावहरदों। मख'नो गोनांदि 1952 मायथाइनि 1 अक्ट'बर खालि IPS KR चौधुरीया आसाम पुलिसनि गाहाय मासिखौ आजावजेनदोंमोन। MLA सलमान आलीनि हेंथायै हाथिगाव पुलिस थानायाव एजाहार। आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ लाजि फोनांनायनि थाखाय सदौ असम एकत्रित जुब परिषद मुंनि आफादा MLA सलमान आलीनि हेंथायै एजाहार थिसनदों। बेजों लोगोसेनो सलमान आलीखौ कंग्रेसनिफ्राय एरख'नांगौ होननानैबो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि सलमान आलीखौ कंग्रेसनिफ्राय एरख'वाब्ला राजीव भवन घेराव खालामगोन होननानैबो हुमखि होदों सदौ असम एकत्रित जुब परिषदआ। ओरैहाय तामुलपुर जिल्ला अल आसाम जातीयतावादी जुब छात्र परिषदआबो दिनै गरेस्वराव सलमान आलीनि मुसुखा सावदों होननानै खौरां मोन्दों। मुंख'नो गोनांदि कंग्रेस MLA सलमान आलीया सिपाझार गरगुटियाव जानाय दाङाबाजियाव जिउ गोमानायफोरखौ आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरजों रुजुदोंमोन। बेनि उनावनो रायजो नाङै सलमान आलीनि हेंथायै खुद्रिखांनाया सोलिगासिनो दङ। बावैसो सिगाङाव एबा थांनाय 24 सेप्तेम्बराव गकुल बर्मननि दैदेननायाव कमतापुर अट'नमास काउन्सिलनि गोदान खुंथाय बडियाव सासेबो बाङालि सोद्रोमा लाफाजायैयाव बेंगलि सुरक्षा मन्चआ खुद्रिदों। चिरां जिल्लानि बिजनीआव बेंगलि सुरक्षा मन्चनि आफादगिरि उत्पल देआ बुंदों दि जुदि 30 लाख बाङालिफोरा खुद्रियोब्ला कमतापुर अट'नमास काउन्सिला थायाबो जानो हागौ। बेखायनो सम थानायावनो बाङालिफोरनि थाखाय कमतापुर अट'नमास काउन्सिलाव मा थागोन बेखौ सानथामनि गेजेराव रोखा खालामाब्ला बेंगलि सुरक्षा मन्चआ सोमावसारगोन। अब्ला कमतापुरनि हालोदा मा जाहैनो हागौ बेखौ उनावसो मिथिगोन होननानैबो हुमखि होदों। खुंथाय समितिनि BJP MLA मृणाल शइकियाआ धेमाजियाव आसाम सोरखारनि केबिनेट जथुम जानायखौ सोंखारिनानै गावनि टुइटार एकाउन्टनि जोहै सोंलु खालामनानै बुंदों दि सोरखारनि रांजों दिसपुरनि रायजोआव जाक-जमक खालामनानै केबिनेट जथुम खुंनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। लोगोसे गुवाहाटीनिफ्राय खौरांगिरिफोरखौ लांनानै सोरखारनि रांखौ एसेबां खरसा खालामनो नाङामोन। नाथाय बे बिथिङाव केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकाया टुइटारावनो फिननाय होनानै बुंफिनदों दि बेबायदि सोरखारनि रांखौ बाहायनानै गुवाहाटीनिफ्राय रावबो खौरांगिरिफोरखौ लाबोनाय जायाखै। सोरबाया बुंदोंब्ला नोंथांनो नंखाय खौरांखौ होदोंबो जानो हागौ। बावैसो सिगाङाव तृणमूल कंग्रेसनिफ्राय रायजो सभानि MP जानो हानाय सुस्मिता देबआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ जेबो खामानि गैया होननानै सोंखारिदों। मानो होनोब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आथिखालाव नखर बिफानखौ नांगौ बायदि बाहायनो हायाखै। नंखाय एनकाउन्टार खालामनायावल' मुखुब जादों। नाथाय मिजोरामनि आखायाव आखाइ दैखांबाय। बेखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेबो खामानि गैया होननानै रायजो सभानि MP सुस्मिता देबआ बुंबावदों। शाहिद कापुरनि फैनो गोनां सावथुन जार्सिया 5 नबेम्बर खालि रिलिज जागोन। फोरमायनो नांगोन दि हिन्दी रावजों फैनो गोनां सावथुन जार्सिया नबेम्बर दाननि 5 अक्ट' खालि रिलिज जागोन। शाहिद कापुरनि सावथुन जार्सिया आलु अरविन्दनि प्रडिउस खालामनायजों फैगौ 5 नबेम्बर 2021 खालार खालि रिलिज जागोन। मुंख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयावनो तेलुगु रावजों रिलिज जाखांबायमोन सावथुन जार्सिया। तेलुगु सावथुन जार्सिया फावखुंगुर नानी श्राद्धा श्रीनाथनि गोख्रों फाव खालामनायजों गोबांसा नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन। तेलुगु सावथुन जार्सिखौ प्रडिउस खालामदोंमोन सूर्या देवारा नागा भान्सिया आरो बेखौ लिरदोंमोन गौतम तिनानुरिया। तेलुगु रावनि बे सावथुनखौनो हिन्दी रावजों रिलिज खालामसिगोन 5 नबेम्बर खालि आरो बे सावथुनावनो फावखुंगुर नानी श्राद्धा श्रीनाथनि फाव खालामगोन बलिउडनि महरगिरि शाहिद कापुरआ। फैगौ 2022 मायथाइनि 10 मार्च खालि रिलिज जागोन रणबीर कापुरनि सावथुन सामसेराया। फोरमायनो नांगोन दि रणबीर कापुरनि सामसेरा सावथुनखौ बिथोन होदों माल्ह'त्राया आरो आदित्य च'पड़ाया प्रडिउस खालामदों। मुंख'नो गोनांदि गोदानै फैनो गोनां सामसेरा सावथुनाव मोननै आखुजों फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन फावखुंगुर रणबीर कापुरखौ। मोनथिनाय जायोदि फैनो गोनां सावथुन सामसेरायाव मोननै आखुजों बिफा फिसाज्लानि फाव खालामदों फावखुंगुर रणबीर कापुरआ। फोरमायनो नांगोन दि फावखुंगुर रणबीर कापुरआ सामसेरा मुं लानानै बिफानि फाव खालामगोन आरो खानाय गोलाव लानायखौ नुनो मोननाय जागोन आरो बल्ली मुङै फिसाज्लानि आखुआव फाव खालामगोन आरो बेहाय खानाय गुसुङै नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दानिया बोथोरनि खौरां।
गाबोन सनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानफोरनि सुलुं बादियै गाबोन सनिबार 2 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला, गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला, गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला, गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला, गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।